ओनसोलनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय सिबिनां आइ आफा रायजो राजा बिग्रायारि नोंथांमोन दा बे समाव आङो बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय बिग्रायारि गाहाम हामलायनाय बरायनाय आरो हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय खेबसेबाव साबायखर बावहरबाय। रायजोफ्रा मेंबाय नामा? ओरै उनथिंजाय एसे बांद्राय सेरेखाय बेरेखाय जादों। दा दिनै हाबाफारिया जोंहा जाफुंसार महर मोनबाय। सरकारनियाव जि मेसेज थांनांगौ थांबाय। सरकारि मानसिफ्रा मेसेज हरबाय थादों, हायोबा एसे गुसुं खालाम अननानै, गारिया बिराद गोलाव जाबाय गुवाहाटिनिफ्रायबो ओरैबो होननानै। दा गोनां बिग्रायारि लोगोफोर, आङो जेबो बुङाखै, सिरि थादों। जोङो मोनफ्रोमबो सोमावसारनायाव नायदों, रेल जथेनायावनो जा राजा लामा जथेनायावनो जा, जोंनि सोमावसारनायाव सरकारा होखारनो नङा खावलायनोसो गोनां जायो। दा बेनो 40-50 बोसोर बड'लेण्ड आन्दोलननि मोनसे देरहासारनाय। आङो गोबां समाव बुंदों, सोमावसारनायाबो मोनसे जिउ थायो। मानसिया जेरै जिउ थायो, बिफां लाइफाङा जेरै जिउ थायो, सोमावसारनायाबो जिउ थायो। आरो बेहाबो बिफां लाइफां बायदि मानसि बायदि मोनसे बैसो थायो, देरनाय लावनाय गासैबो थाजोबो। नाथाय बे सोमावसारनायनि जि जिउआ बे मानसिनि बायदि आदार जानायजों, देहाखौ जोथोन लानायजों, जेरैबायदि जोङो आदार जानानै उन्दुनानै मोजाङै लाखियो बेबायदि नङा। बिफां लाइफाङा जेरैबायदि हायाव रज'नानै हानिफ्राय हासार जानानै बे सान्दुंनिफ्राय माखासे प्रसेस लानानै माखासे हाबाफारिनि गेजेरजों जेरै आदार बुथुमो, सोमावसारनायनि आदारा बिदि नङा। सोमावसारनायनि देरनाय लावनाय गोख्रों जानाय फिथाइ थायनाया बियो बै हारिनि बै सुबुं अनजिमानि सायाव सोनारो जाय सोमावसारो। सोमावसारग्रा बिग्रायारि मानसिफोरनि सायावसो सोनारो सोमावसारनायनि आयुआ, जिउआ बेसे गोलाव जागोन, सोमावसारनाया बेसेबां गोख्रों जागोन आरो मा फिथाइ थायगोन, बेयो सोमावसारनायनि बै बिग्रायारिफोरनि सायावसो सोनारो। बिग्रायारिफ्रा जुदि सोमावसारनायखौ मोजाङै बुजियोब्ला, मोजाङै लांबाय थानो हायोब्ला, मोजाङै जोथोन लानो हायोब्ला, मोजाङै अननो रोङोबा, मान होनो रोङोबा, बे सोमावसारनाया जोंनो बेसेबां मोजां गोदै फिथाइ होगोन। जेरै बिफां फांसेखौ जोङो हासार होयोबा, जोथोन लायोबा जोंनो फिथाइ होयो। सासे मानसिखौ उजिनायनि उनाव मोजाङै जाहोयै लोंहोयै आखल आखु दानानै लेखा फोरोङोब्ला जेरै सासे मानसिया जोंनो मोजां फिथाइ होयो, मोजां माखासे खामानि मावनानै होयो, थिग बेबायदिनो सोमावसारनायाबो जोंनो माखासे फिथाइ होयो। आरो बर'नि जारिमिनाव नायोब्ला, उदांस्रि भारतनि उनाव जि बर'फ्रा मोनसे समाव आसामावनो थानो होननानै बुंदोंमोन जोंनि गोदोनि मानसिफ्रा, बै मानसिफोरनिफ्राय लानानै बिग्रायखांनायनि बे समखिनिखौ नायोब्ला दिनै ओरैबायदि बर'फ्रा बिग्रायखांदों, जांख्रिखांदों, सोमावसारदों। जागायजेननायनिफ्रायनो बर'फोरनि सोमावसारनाया जोबोद मोनसे मोजां लामाजों फैदों होननानै आं फोथायो। बेनिखायनो बै समाव रमान स्क्रिप्टनि आन्दोलनाव रमान स्क्रिप्टखौ मोनाखैब्लाबो, जोंनि सोमावसारनायजों देबनागरि स्क्रिप्टखौ मोनदोंब्लाबो माबा नङा माबा मोनसे मोनदों। बिटिसिनि सोमावसारनाया जाफुंसार महर मोनाखै, नाथाय राजखान्थियारि दाबिखौ लानानै एबसुनि जि सोमावसारनाय बियो बिएससि मोनबाय। उनाव बे सोमावसारनायानो आरोबाव गुबुन गुबुन दालाय दासा जोनोम जानानै बिएलटि जोनोम जाबाय, गुबुन गुबुन आफादफोर जोनोम जाबाय, जयै सोमावसारनानै बिटिसि मोनबाय। बर'फोरनि सोमावसारनाया माबा नङा माबा फिथाइ थायगासिनो दङ। दा दिनै फैबाय जोङो जोबथा मोनसे जोंनि जि गोल, जोंनि जि थांखि, बेवहाय सहैनो थाखाय जोङो बयबो खौसेयै नाजागासिनो दङ। दिनै नोंथांमोनखौ सोङोबा आं बुजियो, आं फोथायो, साफ्रोमबो बर' फिसायानो गोरलै रावजों गोरलै भाषाजोंनो बुंनो हासिगोन बड'लेण्डखौ बर'फोरनो मानो नांगौ होननानै बुङोब्ला, बड'लेण्डखौ बर'फोरनो मानो नांगौ। दिनै बेवहाय जायफ्रा बाहागो लाफैदों, बिनि अनगायैबो जायफ्रा न'आव दङ, जायफ्रा गामियाव दङ, जायफ्रा टाउन सहराव दङ,
जायफोरा देश विदेश बाहेराव बायदिसिना खामानि मावनानै दंहैयो साफ्रोमबो बर' फिसायानो आं सानो बड'लेण्डखौ मानो नांगौ होननानै सोरबा सोङोबा बेखौ जोबोद मोजाङैनो फिननाय होनो हानाय जाबाय होननानै आं बेखौ बिनिखायनो बुंदों बड'लेण्डखौ मोननांगौब्ला साफ्रोमबो बर' फिसाया बेखौ मोजाङै बुजिनो हानाय जानांगोन जोंनो मानो बड'लेण्डखौ नांगौ बड'लेण्डजों जोंहा मा जागोन बड'लेण्ड मोनोब्ला मा जागोन आरो मोनाब्ला मा जागोन बे मोननै खोथाखौ जोङो साफ्रोमबो बर' फिसाया लेखा गोरों ना रोङै धोनि ना गोरिब बेजों खोथा गैया साफ्रोमबो बर' फिसाया गोख्रोङै फोथायनो हानांगोन बुजिनो हानांगोन जे जोंनो बड'लेण्डखौ मानो नांगोन आरो बेनि सायावनो आंनि एसे सिगाङाव बुंलांनाय मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांनि सिगाङाव बुंलांनाय इउजि ब्रह्म माखासे दिपेन बर' गासैबो बिबुंथिगिरिफ्रा रोखा रोखायै धीरेन बर' बिथांमोना बुंलांबाय जे दिनै बड'लेण्डखौ मोनाब्ला बर'फ्रा मा जागोन आरो मा जाया बे खोथाखौ रोखा रोखा बुंलांबाय दा नंखायनो आङो बे खोथाखौ रिपिट खालामनो नागिराखै दिनैनि सोमावसारनायनि माखासे थासारिखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोङो सानथाम दिनैजों सानथाम जाबाय बे राजा लामाखौ जथेनाया गोदोफोरनि खोथाखौ बुंदों राजा लामायाव फैयोबा पुलिसा होसोयोमोन गसंनोनो होआमोन 2002आव 2003आव बिटिसि एकर्ड जादों 1993आव बिएसि एकर्ड जादों बिनि सिगाङाव जोबथा मोनसे राजा लामा जथेनाय नैबेयावनो जादोंमोन आरो बेवहाय जोङो सानसे सिगाङाव फैनानै बर'मानि बबेबा एलपि स्कुलाव बहाबा तामुलपुरनिफ्राय फैनानै जिगाबाव उन्दुनानै हर थाफैदोंमोन आरो बै समाव फुङाव सिखारबाय 3 बाजिनाय लोगो लोगो सोरबा थिं दामदों थोरसि दामदों बयबो सिखारजोबनानै 4:30 जोङो बर'मा सकआव राजा लामायाव फैदों बै समाव 4 लेन नङामोन बिराद गिदिर गिदिर बिफां दङमोन बर'मायाव फुङाव फैबाय उन्दै उन्दैफोरबो दङ गिदिर गिदिरफोरबो दङ खोमसि बै समाव बिएसएफफ्रा लहानि टुपि गाननानै बेसेबा गिदिर गिदिर लावथि लानानै गसंनानै दङ फैनानै राजा लामायाव गसंफैबाय जोङो गसंनानै फैगासिनो दङ गारिफ्रा मोनसेनि उनाव मोनसे बारलांदों लाखिबाबो गारिफ्रा लाखिनो नागिराखै उनाव लाखियैनि सोरबा सासे बर' सेंग्राया बबेबा मोनसे बासआव गाखोनानै ड्राइभारखौ हमनानै बोख्लायबाय उनाव मिथिबाय बे गारिया हाबानि गारि हाबानि बास ड्राइभारजों नांलाय खमलाय जाबाय दानिया बै सेंग्राया ड्राइभारखौ फंफा फंनै होबाय दानिया बेखौ नुनानै बै बिएसएफफ्रा लहानि टुपि गानग्राफ्रा ओरैबायदि होसोबोबाय मोसौखौ मा बुयो बिनिखाय डाबल ट्रिपल बुबाय जोंखौ लहानि जुथाजों जोबाय सोर बहा बाग्रिदों सोर बहा मा जादों हिसाब गैया बै बर'मायावनो दा दिनै बै समनि थासारि आरो दानि थासारि नाथाय बिदि होननानै बन्द'आ जायाखै बिदि नङा जोङो बेवहाय 20-30 जनसो गसंफैग्रोनाय सेंग्राफोरखौ बुना होसोजोब्बाय उनाव फैबाय सानैसो सेंग्राफ्रा जों रायलायबाय बेबायदि जायोबा गारिखौ बन्द खालामनो हानाय नङा बुजाबायथ' बुजाबायानो सोरबा थैबो ओंखारबाय नाथाय हरै थांनांसिगोन खोलाहा 1 किल'मिटारसो गोजानाव सिआरपिबो गैया बिएसएफबो गैया बेवहाय थांनानै ट्राक गंसेखौ हमनानै ड्राइभारखौ लामाखौ सिदा ट्राकजोंनो आवग्रिनानै ड्राइभारखौ हमना लाना खारदो होननानै दानिया फैमारबाय सेंग्राफ्रा नैबेखिनाव दुब्लिमोन बेवहाय मानसि गैयामोन बैखिनाव गोलाव ट्राक गंसे पान्जाबि ट्राक फैनानै हमबाय हमनानै ड्राइभारखौ ट्राकखौ लामाया सेराव गोलावै होनो होबाय उथिबाय ड्राइभारखौ हमना लांनानै गामियाव लानानै थांबाय गोजानाव दा बिनि उनाव गारिया बन्द जाबाय दसे उनाव लासैनो सोरां जाबाय लोब लोब आइजोफ्रा हरैनिफ्राय फैबाय बोरायफ्रा बोराय बैसोग्रा मानसिफ्राबो फैबाय उनाव जोङो बेवहाय राजा लामाखौ जथेबाय जथे बै समनि पुलिसफ्रा दानि बायदि नङामोन मेगन गोजा गोजा जोनो बुनोल' खालामो 11 बाजिबाय 12 बाजिबाय लिडारफोरखौ नागिरफैबाय थादों लिडारफ्रा गैया बै समाव जोंहा नलबारि जिल्ला लिडारफ्रा गैया उनाव थाङै थिग 12 बाजिनाय लोगो लोगोनो मोसौ खाग्रा दुरुंखौ लाबोनानै मानसिया बारा बुरजा गैयामोन बे दुरुंखौ जोंनि आखायाव खायाखै नाथाय दुरुंजों गासैखौबो सोंथेजोबनानै जोंखौ लाइन लांनानै बे बर'मा थानायाव सोहैदों बै समनि जारिमिन आंनि गोसोआव थानाय गुबुनाव मा जादों आं बेखौ बुंनो नागिराखै आं बै समाव थाखो 10नि फरायसामोन जोबोद आंनि गोसोआव दं सोमावसारनायखौ ओरैबायदि जोथोन लाबोबाय
ओरैबायदि मोजाङै लाबोबाय दिनै बर'नि सोमावसारनाया गेरेमसा महर मोनबाय। बियो इन्सपेक्टर लेभेलाव गैला, बियो DSP लेभेलाव गैला, बियो सिभिल SDO लेभेलाव गैला, बियो DCनि लेभेलाव गैला, बियो दिनै बियो बेसेबांबा गोजौआव थांबाय रायजोफोर। दा नैबे समाव जोंनि बिबाना मा? बिफांखौथ' गायबाय, गोजौबो जाबाय, गेरेमसाबो जाबाय, फिथाइबो थायसिगोन। दा नैबे समाव जोङो गासैबो सांग्रां जानांसिगोन। जोंनि बिफांखौ जाहाथे रावबो दाननानै लांनो हाया। सोरबा बिफांखौ गोजौआव गाखोनानै दालाइफोरखौ दानस्रायनो नागिरो आरो सोरबा एखनबा जोंनि बिफांखौ JCB लाबोनानै रोदाजोंनो फुनो नागिरो। नाथाय रायजोफोर साबधान जानांगोन जाहाथे 100 खान JCB लाबोबाबो जोंनि बिफांखौ फुनो हाया आरो रावबो गोजौआव गाखोनानै दालाइ दासा दानस्रायनो हाया। बिनि थाखाय बयबो साबधान जानांगोन। आरो बिनि थाखाय आं नोंथांमोननो खावलायो, दिनै मोनसे जेनेरेशन होननानै बुङोबा सोरबा 25 बोसोर 30 बोसोर बे आदब खायदाया मोजां जायो, मानसिफ्रा साननाय हनाया मोजां जायो, गोसो खुसियै खामानिखौ मावनो हायो। अब्ला जों मोनसे बिश्वास लानो हायो, जों आनजादाव उथ्रिसार जासिगोन। जोङो बै थार्ड क्लास फरायसा बायदि नंला जाय लेखा फराया आनजादाव थांनानै थोथोर जायो। जों बेबायदि नङा। दिनै सोरबा खौरांगिरिया सोरनिबा खुगायाव माइक्र'फनखौ लांना होयोबा हौवायानो जा हिनजावानो जा दिनै बयबो हां मोनसेयावनो बुंनो हासिगौ बड'लेण्डखौ मानो नांगौ। आरो बे दिनखौनो बे सानखौनो जों बयबो नेनानै दङमोन। दा दिनै बेनिखायनो मानगोनां रायजोफोर, आं दिनै खावलानो नागिरो, जोंनि इयुननि देरहानांगौनि थाखाय जोङो समाज सान्थिखौ गोख्रों खालामनांगोन। जोंनि गेजेराव आब्रुथिखौ लाबोनांगोन। डिसिप्लिनाव थानो हायैनिनो गोबां बिर जोहोलावजोफ्रा दावहायाव जेनलांदों होननानै जारिमिनाव लिरनाय दङ। जाय डिसिप्लिन, बिनो बारा सैन्य नांबावा, बिनो बारा सिपाहि नाङा। जाय मोजां तरिकाजों मोजां प्रसेसजों आदब खायदाजों दावहाखौ नांनो गोरों, माखासे सिपाहि थाब्लानो जायो, बियो दावहाखौ देरहानो हायो। नाथाय सिपाहिफोराबो थिग जानांगोन, बिनि कामान्डारफ्राबो थिग जानांगोन, अब्लासो जोङो दावहाखौ देरहानो हागोन। सिपाहिफोरजों कामान्डारजों मोजां सोमोन्दो थानांगोन। कामान्डारा जि सानदों बेखौ सिपाहिफोरा बुजिनो हानांगोन आरो सिपाहिफोरा मा अबस्थायाव दङ बेखौ कामान्डारफ्राबो बुजिनो हानांगोन। अब्लासो बे दावहाखौ देरहागोन। दा बेनिखायनो नैबे समाव समाज सान्थिया जोंनि बयनिख्रुइबो गोनांसिन जादों। ओंखायनो जों बुंदों सोमावसारनायखौथ' रावबो हमथानो हाला। दिनै आं नङा, सोरबा नङा, जायखिजाया सासेयानो बर'नि सोमावसारनायखौ दैदेननो हागोन। नाथाय समाजाव जोङो डिसिप्लिन लाबोनांगौसो गिदिर खोथा। ओंखायनो नाम्बार 1 आं बयखौबो खावलायगोन, दिनै जोंनि समाजाव जोंनि गामियाव इन्डिभिजुवेल साफा मानसिनि गेजेराव गेना गोरोन्थिफोर साननाय दङबा, फोथायलायनाय गैयाबा, अनलायलायनाय गैयाबा जों बेखौ फोसाबनानै लानांगोन। जौ जुवा दायना बुथारनायनि खोथाखौ जों बुंबाय थादों। दिनै समाजा गोग्गो जानांगोन। मालाय हारि बायदि नङा, जोङो एसे जौगासार हारि जानांगोन। जौगासार हारिया माबायदि जागोन? जेब्ला जोंनि गोसो गोरबो साननाय हनाया जौगागोन अब्लासो जोङो जौगासार जागोन। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, आं नोंथांमोननो मोनसे सावगारि खोन्थागोन। मैया क'क्राझाराव आरो चिराङाव दाख्लै क'क्राझारावबो खोन्थादों। आं नुनानै गोसोआ गुद मोनदों। नाथाय आं हारसिं जेबो मावनो हाया। जेला गारि सालायनानै थाङो, गामिफ्राव मिटिं जानो थाङो, लामा गोदान बानायनाय नुयो। लामायाव अन्थाइ लामग्राफ्रा, अन्थाइ रोगाग्राफ्रा गासै बर' आइजो गोजा। बर' आइजोफ्रासो दिनै अन्थाइ होयो लामायाव। हौवाफोर गैला। लामा बानायबा, लामा गोदान बानायबा बे अन्थाइ रोगाग्राफ्रा। जोंनि आइजोफ्रा जि फानदों, जि फाननायाथ' थिगानो दङ, मैगं फानदों, बायदिसिना हाबाफारियाव आइजोफ्रा मुखुब जानो गोनां जादों। नाथाय हौवाफ्रा सानथ्रोब हरथ्रोब जुवा गेलेदों, जौ लोंनानै गामिफ्राव गोग्लैसोनानै थादों। बेबायदि हारिया बोरै जौगानो हानो? बेबायदि हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा रायजोफोर। दा नंखायनो बे जौ जुवाखौ जों बन्द' खालामनांगोन। हौवाफ्रा खामानि मावथारगोन, आं बेखौ बुंनो नागिराखै। दिनै हौवा आइजो बयबो मावनानैनो बर' समाजा बेबायदि मोनसे अबस्थायाव फैदों। दाबो जोंनि गेजेराव गोबां गोरिब गुन्द्रा दङ। बोथिनै ओंखाम मोजाङै मोनजायै मानसि दङ। बेसेबांबा बुरजा बेराम नायजानो हायै मानसि दङ। जोंनियाव सानफ्रोमबो फन फैयो, गुवाहाटी मेडिकेल कलेजाव मा जादों, सोर थै मोनाखै, सोरहा मा जादों, सोर फैसा गैया, फैसा गैयिनि सोर हस्पिटालनिफ्राय बरनफिननानै लाबोनो गोनां जादों, सोर गथ' जोनोम जाखांनायनि उनाव गावनि गथ'खौ बरननानै लांनो फैसा गैया। हाजार फन फैयो जोंनियाव सानफ्रोमबो। दिनै बर' हारिनि अबस्थाया बे। गावनि गथ'आ मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनो, एडमिसन होनो फैसा गैया।
न'आ जुदि बारहुंखाजों बायलांबायबा न' गंसे लुफिनना लानो हानाय अबस्था गैया। हारिमु गोनां हारि, बेनिखायनो जों बुंदों जे बर' हारिनि कालचारा बेसेबांबा माने मा होनदों जौगानाय कालचार, बे कालचारखौ जोङो जौ लोंनानै लामायाव गोग्लैनानै थानाय नङा। हाबा मावनानै खस्थ' खालामनानै माइ दै गायनानै ना दाउ अमा फिसिनानै आलासि सिबिनानै मोजां न' बां लुना लानानै अनलायनानै ग्रोम ग्रोम संसार जानायासो जोंनि कालचारमोन। दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर, बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायबाय, जोंनि समाजखौ थिग खालामनांगौखौ मालाय दायथ' लानो हानाय नङा, जोंनि मानसियानो दायथ' लानांगोन। आं बेखौ खावलायबाय। बेनिखायनो आं आइजोफोरखौबो खावलायगोन, हौवाफोरखौबो खावलायगोन, नाङा फाङा जौ जुवा बेखौ बन्द' खालामनांगोन, खोमसि फोथायनायखौ बन्द' खालामनांगोन, जोंनि गेजेराव आब्रुथिखौ लाबोथारनांगोन। नैथियाव फैबाय रांखान्थि। जोंनि रांखान्थिया मानि सायाव सोनारो रायजोफोर, नोंथांमोना बयबो मिथिगौ। दिनै बेफार फालांगियाव जों गैया। दुखुनांथाव बाथ्रा, मुसलपुरखौ नाय, बरमाखौ नाय, क'क्राझारनिफ्राय लानानै अदालगुरिसिम, माजबादसिम, बिटिसिनि सिंनि टाउनफोरखौ नायोबा 90% मालायनि आखायाव बेफार फालांगिया। जों मालायनिफ्राय बायनानैसो जाग्रा, मालायनो फानहरो। जोङो जि जिनिसफोरखौ जों फानो बेखौ जोङो दाम मोना। माइ माइरं गायनानै जों खमावनो फानो। जि जोम बायदिसिना मालायनिफ्राय बायजोबो जोङो। दिनै दख'नाखौबो जों दाला, गामसाखौबो जों दाला। जिफोर रांखान्थिया जोंनि आखायाव थागौमोन बेफोरखौबो जोङो लाखिनो रोंला। बेयो दुखुनांथाव बाथ्रा। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, बेफार फालांगि खालामनो सोलोंनांगोन। आबाद मावनो मोजाङै जोङो आबाद मावनायाव जोङो मुखुब जानांगोन। बाजाराव मा आबाद नांगौ नाङा बेखौ मावनांगोन। बोसोरसेयाव खेबसेल' मावबा जानाय नङा, खेबनै खेबथाम जोङो आबादखौ मावनांगोन। जोङो ओरैनो जनानै जानो लुबैबा जोंनि रांखान्थिया जौगानाय नङा। आरो रांखान्थिया जौगायाबा मालायनि सायाव दिपेन्डेन्ट सोनारग्रा मोनसे हारि जानांगोन। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय, रांखान्थिखौ जाहाथे जोङो बयबो गोख्रों खालामनो नाजायो। सोलोंथाइनि खोथाखौ जोङो रायज्लायगासिनो दङ। 2006 मायथाइनिफ्रायनो रायज्लायबोदों। लासै लासै फैनानै दिनै बर' मिडियामनि रिजाल्टआ मोजांनिफ्राय मोजां जादों। जोबोद मोजां बाथ्रा। जोंनि गार्जेनफ्रा सांग्रां जाबाय। जोंनि फोरोंगिरिफ्राबो खामानिखौ मोजाङै मावबोगासिनो दङ। फरायसाफ्राबो मोजाङै गोसो होनानै फरायदों। नाथाय बेखिनियानो जथेस्थ' नङा मानगोनां रायजोफोर। जों लुबैदों 15,000 बर' फरायसा मेट्रिक आनजाद होयोब्ला बिनि गेजेराव खमसे खम 10,000आनो फार्स्ट डिभिजन मोननांगोन। अब्लासो जोंनि सोलोंथाइया जौगाबाय होननानै जों बुंनो हागोन। आरो बियो सोनारगोन जोंनि सायाव। लेखा फरायनायखौ मालाया फरायनानै होफैनो हाया। जोंनि बिमा बिफायानो फोरोंनांगोन, जोंनि फोरोंगिरियानो फोरोंनांगोन, आरो जोंनि फरायसाफ्रानो फरायनांगोन। अब्लासो जोंनि सोलोंथाइया जौगागोन। जोंनि सोलोंथाइयाव जौगाथारनांगोन। दिनै जोंहा आइएस अफिसार गैया, डाक्टार इन्जिनियार गैया, बेसेबांबा बुंबोबाय लिडारफ्रा, नाथाय बिनि थाखाय जोङो नांगौ पलिसिफोरखौ लानो हायाखै। दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे लेखा फरायनाय सोलोंथाइखौ जाहाथे जोङो बयबो गोसो होयो। दिनैनि समाव गोबां खोथा रायलायनांगौ दङ जोंहा, नाथाय बेफोरबायदि आन्दलननि हाबाफारियाव बै खोथाफोरखौ आं रायलायनो नागिराखै। बड'लेण्ड मोननो थाखाय जिफोर सोमावसारनाया बर' हारियाव जाबोबाय, बे मोनफ्रोमबो सोमावसारनायानो कन्ट्रिबिउसन दङ होननानै आं फोथायो। मालायनि सोमावसारनायखौ आं बिजिरनो थाङाखै, नाथाय बर'फोरनि सोमावसारनायखौ नायोब्ला दिनै गणतान्त्रिक सोमावसारनाय, सिलाय लानानै सोमावसारनाय, राजा लामायाव सोमावसारनाय, दिल्ली दिसपुराव सोमावसारनाय, गासैबो रोखोमनि सोमावसारनायखौ नायोब्ला मुलुगाव जानाय गुबुन गुबुन सोमावसारनायनिख्रुइ बर'नि सोमावसारनाया खुनु गुन खम नङा। ओंखायनो मुलुग मानसिफ्रा देरहासार जादोंबा जोंबो देरहासार जायैनि जेबो खोथा गैया। दिनैनि जुगा ससियेल मिडियानि जुग। आं नोंथांमोनखौ खावलायगोन, मैया दाख्लैनि आन्दलन टिभियावथ' ओंखारदों, दिनैबो टिभिया जथेस्थ' होबाय, खननै खनथाम दामबाय टिभिया, नाथाय प्रिन्ट मिडियायाव जोंहा दाबो गैया, लिराखै, गोबां पेपाराव गैया, फिसा फिसा लिरदों, गुसुं गुसुं लिरदों। गुवाहाटियाव माबा मोनसे फिसा जाथाय जादों, बेखौनो बेसेबा गिदिर लिरदों, नाथाय बेवहाय जे नर्थ इस्टनि गेटवे, नर्थ इस्टआव थांनांगौ मोनसेल' राजा लामा 31 नाम्बार नेशनेल हाइवे बन्द जाना दङ, बिनि निउसआनो गैया। नोंथांमोना नुदों, बर'फ्रा 500सो फैनानै जिरायबाबो बिराद गिदिर गिदिर निउस जायो। जोंनिया हाजार हाजार मानसि फैबाबो निउसआ गैया। फारसेथिं साफा सानै गैया नङा दङ, फैसा गोनां मानसिबो ओंखारबाय, नाथाय बेहा फैसाखौ मोनामजानोनो, मोनामनायानो मा होनदों, मोनामसुनायानो बायाखै। फैसाखौ बोनना लानानै मोदोमबाय थानायसो बायदि, बोनना लाबाय थानाय बायदि नुबाय जोङो, खामानि मावाखै। न' बांखौ एफा एनै नुदों, गारि बायदों, थिगानो दङ, नाथाय
हारि जौगानायनि हाबायावबो जोङो फैसाफोरखौ बाहायनांगोन दिनै बर'आव टिभि चेनेल खुलिनो हानाय निउज पेपार खुलिनो हानाय गोबां मानसि ओंखारबाय नाथाय बिथांमोना बेफोर हाबाफारिखौ मावनो नागिराखै ओंखायनो आं खावलायगोन बिग्रायारिफोरनि गेजेरावनो जोङो ज' जालायलायनानै दानि लाइमोन सेंग्राफ्रा जायफोरा दिनै MA फरायनानै ओरैनो दङ BA पास जानानै ओरैनो दङ जायफोरा जार्नालिज्म फरायबाय मास कमिउनिकेशन फरायबाय बै सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा लोगो नांनानै जोङो टिभि चेनेल खुलिनांगोन जोङो खौरां बिलाइखौ जोङो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव फरायनो हानाय स्टेन्डार्डनि जोङो निउज पेपार जोङो बानायनांगोन दिनै वेब निउज ओंखारबाय बे वेब निउजफोरखौ जोङो बानायनांगोन जाहाथे जोङो मानसिफोरखौ मिथिहोनो हायो आरो बेजों लोगोसे आं खावलायदों माखासे लेखा गोरों फरायसाफ्रा जायफोरा गोरोन्थि आरो माने थारखौ बुजिग्रा जाबाय मा मावनांगोन मा मावनाङा बबे लफुल बबे इलिगेल बबे आइनगत भाबे इलिगेल बे खोथाफोरखौ मिथिनाय जाबाय ओंखायनो बै सेंग्राफ्रा ससियेल मिडियाखौ आखायाव लानांगोन फेसबुक टुइटार बायदिसिनाखौ जोङो बाहायनांगोन जोंनि आन्दलनखौ जोङो सहैहोनो हानांगोन दा बेखौ आङो नोंथांमोननो बे समाव खावलायबाय जोङो सोलोंथायाव गोख्रों जानांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ साइन्टिफिक ससियलिज्मनि खोथा बुंदोंमोन बिगियान सम्मत समाजबाद बे बैज्ञानिक जे समाजबादा मा बियो साइन्टिफिक ससियलिज्मआ जे जोंनि हारिनि गेजेराव गोजौ गाहायनि फारागा बारा थानो मोना हेप आरो हेप नट मोनजानाय आरो मोनजायै समाजाव बर' फिसाफ्रा गासिबो समान जानांगोन दिनै बर'फोरनि गेजेरावबो एखनबा सोबख'नाय नासयनाय थगायनाय हाबबाय होनाय खोथाफोरखौ खोनानानै नुनानै जोङो गोजांस्रिउ जायो बड'लेण्डखौ मोनाखैनो दानो जुदि बर'फ्रा जोंनि गेजेराव जुदि करापसना हाबबायब्ला जोंनि गेजेराव जुदि थगायनाया हाबबायबा गावजों गाव जुदि थगायलायनाया हाबबायब्ला बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो थानाय नङा दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर जायफोरा राजखान्थियाव दङ आरो जायफोरा राजखान्थियाव गैया नाथाय इन्टेलेक्सुवेल प्रफेसार मास्टार साननो हनो गोरों बै गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ खावलायगोन आङो बर'फोरनि गेजेराव जाहाथे खुनु कारनाव सोबख'नाय नासयनाय थगायनायखौ जोंनि गेजेराव जायगा होआ आं नोंथांमोनखौ खावलायगोन गोदो BSc जाजेननाय समाव लिडारफोरा सावरायोमोन खोनायोमोन जोङो अफिस आदालताव मायबा जुदि साख्रि ओंखारोबा मुंख्लं नखरा मोनग्रोनांगोन जायफोरा पुलिस मिलिटारिजों आथिं आखाइ बुख्रेबजादों बिसोर मोनग्रोनांगोन बै बाथ्राफोरखौ जोङो रायलायनायखौ खोनानानै जोबोद मोजां मोनदोंमोन नाथाय दिनै लासै लासै मा नुबोखो दिनै थिकाबाबो बिजनेसबाबो साख्रिबाबो जायनि नखराव पलिटिकेल लिडार दङ बिसोरनि गामिनि मानसिफ्रासो मोनग्रोग्रा जाबाय BTC ओनसोलावबो साख्रि मावनायखौ गोबाङानो आंनि सिगाङाव बुंदों बबेबा जिल्लानिया बिराद बारा जाबाय बबेबा जिल्लानिया साख्रियानो मोनाखिसै होननाय खोथाफ्रा जोंनियाव फैदों आरो बेफोरखौ खोनानानै दुखु मोनदों आरो बड'फानि आत्मायाबो दिनै सान्थि मोननाय नङा आं बेनिखायनो खावलायदों राजखान्थियाव थानाय नेताफोरखौबो बर' हारियाव दानो बेबायदि प्रफेसनेल एसे कमार्शियेल पलिटिक्स खालामनायनि सम जायाखै बर' हारिया दाबो गोग्लैसोनाय बांसिन जौखोन्दो मानसियानो गाहाय थाखोआव संसार जानानै दङ बिथांमोनखौ जौगाहोनांगौनि थाखायनो जों सोमावसारदों मुंख्लंफोराथ' गावनि खामानिखौ मावलांबाय सिलाइ गुलि बानानै बिखायाव सिलाइ गुलि जानानै थैलांबाय गोबाङानो बेंगुरा जाबाय न' बां सावजाबाय जोंनि इक'नमिया धंस जाबाय दिनै जि एफा एनै मोनदों बेखौ जोङो जोंनि हारिनि थाखाय बाहायग्रोनांगोन गुबुननि थाखाय बाहायबा जानाय नङा मानगोनां रायजोफोर BTCनि खोथा बुंलांबाय आरो बेवहाय BTCनि MCLA सानैसो बिथांमोना सफैबाय दा बुंबावगोन जे BSc BTCआ बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हानाय रोखोमनि बेवहाय संबिधाननि गोहोआ गैया कनस्टिटिउसनेल जि पावार बियो बेवहाय गैया कनस्टिटिउसनेलि जिखिनि होनाय दङ नंगौ बियो 6 शिड्युल भारतनि संबिधाननिनो मोनसे बाहागो नाथाय बे 6 शिड्युलाव गावनि भाग्यखौ गावनि खाफालखौ गावनि इयुनखौ दानानै लानो हानाय रोखोमनि गोहो बेवहाय होनाय जायाखै बेनिखायनो जोंनो आरो गोहो नांबावगौ जाय गोहोजों जोंनि इयुनखौ जों दानानै लानो हायो गोसोबायदि स्कुल कलेज लुनो हायो गोसोबायदि साख्रि बाख्रि होनो हायो गोसोबायदि इन्डास्ट्रि गायसननो हायो बिनि थाखाय जोंनो माखासे गोहो नांगौ बिनि थाखायसो जोङो बड'लेण्डखौ बिदों दिनै सासे फंबाया आंनो फन हरदों बबेबा मोनसे स्कुलाव खामानि मावगासिनो दङनो बिथाङा आंनो बुंदों सोरबा मास्टार ग्रुपआ गुवाहाटीनिफ्राय फन हरदोंनो मालायफोरनि फरायसालिया 96नि सिगांनि फरायसालिया जाजोबसिगोन नाथाय BTC एरियाना थालांसिगोन होननानै दिनै दुखुनांथाव सम बर' थुनलाइ आफादा
सरकारजों रायलायो आरो गोबां पजिटिभ ओरै जागोन होननाय मेसेज फैयो जोङो लामा नायो नाथाय गोबां खामानिफ्रा मालाबा जाफुङा जोङो दुखु मोनफिनो सेपारेट डाइरेक्टरेटनि खामानि दाबि बेसेबांबा गोबाव जाबाय सिगांनि सरकाराथ' होगोन होनबाय ट्राइबेल डाइरेक्टरेट जासिगोन मा जासिगोन होननाय गोबां माखासे पलिसि लाबाय जोंनोबो होनबाय कंग्रेस सरकारा अर्डारबो बरनबाय नै बिजेपि सरकार फैबाय सेपारेट डाइरेक्टरेटखौ बादो जेबोआनो गैला दायो माने मोनसे सेल खुलिनाय सेलनि खोथा बुंदों बे ट्राइबेल सेला गोदोबो दंखायोमोननो दा नंखायनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बेनिखायनो दिनैनि समाव जोङो नाजानांगोन थुनलाइ आफादाव गावनि लेभेलाव नाजाबाय थादों रायलायनानै मानानै जेरैखि जाया माबा मोनसे लाबोनो हायो नामा कलेज इउनिभार्सिटि जेंनाखौ सुस्रांनो हायो नामा नाथाय आं बुजिनायाव जोंनो आरोबाव गोख्रों सोमावसारनाय नांगोन बे अफिसारफ्रा आसामनि जानला मानलाखौ मानिनो नागिरा बिथांमोननिया गोसोआव मोनसे थांखि थाखाबाय इउर डेथ इज माय लाइफ नों थैनायासो आंनि थांनाय बेबायदि मोनसे सिन्ता बाय बिसिनाव जों थैनांगोन माने सासे मानसिखौ हमनानै बुथारनो नागिराखै जोंनि राव थुनलाइखौ फोजोबस्रांगोन जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ फोजोबस्रांबानो हारिया गाबोनो ओरैनो थेर बेथेर जालांगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर दिनै जोंहा साननांगौ जादों जोंनि मोनसेबो जेंनाया आसामाव जोबनानै फैयाखै दाख्लै बावै मा नुखो बावैसो नोंथांमोना नुबाय जोंबो नुबाय डिब्रुगड़आव इंलिश लिरनाय हिन्दी लिरनाय साइनबर्डफोरखौ खोमोरजोब्बाय हानि दावराव जानाय समाव हानिसोमोन दावरावा नाथाय बेखौनो बर'फ्रा हमबाय बिटिसिआव माने हारसाव लिरनाय साइनबर्ड गैया बिटिसिनि सिबा बुंबाय जोङो गाबोननिफ्रायनो लिरसिगोन होननानै लिरगोन ना लिरा बेखौ आं बुंनो नागिराखै नाथाय दुखुनांथाव बाथ्राया दिनै बेसो जाबाय बिटिसिनि सिङाव बर'जों लिरनाय बारा साइनबर्डबो जों नुनो मोनाखै जोंनि रावखौ जोंनो फोथांना लाखिनांगोन जोंनि हारिमुखौ जोंनो फोथांना लाखिनांगोन दख'ना गामसाखौ जोंनो गाननांगोन खेराइ बागुरुम्बाखौ जोंनो मोसानांगोन आरो जोंनि दखान पहार जोंनि जायगायाव जोंनि रावखौ जोंनो गोख्रोङै जोङो बाहायनांगोन नङाबा जोंनो मालाया बाहायफैनाय नङा मानगोनां रायजोफोर दिनै मालायखौ जों अननो नागिरो बिथांमोना नाथाय मा खालामो आलफाया सासे साथाम हिरा सरनियाथ' सानफ्रोमबो बिथाङा एमपि थासान्दै बदलायनो होआनो बर'फोरनो जेबो मोननो होआ गामि दानख'गोन बिटिसिखौ भंग खालामगोन हिरा सरनिया बेजों लोगोसे जितेन दत्तआबो वार्निं हरबाय गेजेराव मायबा खालामोबा खिलन्जिया मानसिखौ जों गारा आरोबाव अरबिन्द राजखया बुंबाय सिरिया जानो थांगासिनो दङ बिटिसिया होननानै बिटिसि ओनसोला सिरिया जानो थांगासिनो दङ आरोबाव अबि संबावबाय फेसबुकआव उनाव मा होननानै बुंना लादों बियो आं बुंनायनि उनाव बै सम फेसबुकआव होबाय सोरबा बिसोरनिनो दादा भाइ जागोन बि नङाबाबो जानो हागौ हमनानै नङा होननानैबो बुंना लानायबो जानो हानाय बिथांमोना बुंदों बिटिसिनि सिङाव सोरबा अना बर'खौ माबा खालामोबा बिटिसिनि बाहेरनि बर'फोरखौ गारा होनाय माबायदि बुंनो बिसोरो दा बेनिखायनो नैबे समाव जोंहा साननांगोन मानगोनां रायजोफोर जोंनि लोगोआ सोर सुथुरा सोर दा नंखायनो आं बुंदों आंनि साननायाव बेनो फैदों जे दिनै 99 बर'खौ नागारनानै 99% मानसिफ्रा बड'लेण्ड जानायाव बिथांमोना मोना दिनै साफा सानै बुंफैयो बिथांमोना बायदिसिना थासारियाव बुङो नाथाय मोनसे समाव दाबियाव समाव आसाम आन्दलन जादोंमोन आसाम आन्दलनाव उन्दैफोर बुथारनाय जादोंमोन बै समाव बै हारिफ्रा जोंजों लोगो लानानै थासारिया गुबुन बे थासारियाव दिनै बिथांमोना साननानै लाबाय जों आसामाव सुथि जासिगोन बायदिसिनाजों जोंबो बायदिसिना दावराव दावसि जाबाय बेखौ लानानै दिनै बिथांमोना जोंखौ हेंथा होबाय जों रायजो जाया जों अराय सम माने मदद होलायनांगौ जायफोरजों जोंबो ट्राइबेल मानसिफ्राबो गावसोरनि जेंनाजों गाबनांगोन नाथाय जोंनि हालाला रायजो बेयाव दिनै आसामनि ट्राइबेलफ्राबो गोसो सिंजों बिथांमोना लुबैयोब्लाबो फारसेथिं गिनायबो थाबाय बिथांमोना मा गिनाय थागो दिनै आपार आसामनि ट्राइबेलफ्रा गियो गाबोन बर'फ्रा गावलाङोबा आसामनि ट्राइबेलफ्रा आरो जेबो मोननाय नङा मानोना आसामनि ट्राइबेलफोरनि आन्दलनाव बर'फ्रा लोगो जाफायोबासो आन्दलना गोख्रों जायो बिथांमोना दिनै बड'लेण्डखौ जानो बायो आरो गावस्रा जानो बायो दा बिदि होनानै मानगोनां रायजोफोर दिनै बे समायना रमायना बर' हारिखौ जोङो मेगन सिगाङावनो धंस जानायखौ जोबस्रांलांनायखौ जोङो नायनानै थायोबा बिनिख्रुइ दुखुनांथाव जारिमिन आरो मुलुगनि जारिमिनाव हयथ' गोदानै आरो राव जेबो लिरजानाय नङा दा बेखायनो आं साबायखर जासिगोन
थांनाय 30-40 बोसोराव जाय बर' जोहोलावफ्रा सोरबा थैनानै थांबाय सोरबा थांनानै थाबाय जायफ्रा गावनि जिउखौ जेबो सानालासिनो गावनि केरियारखौ जेबो सानालासिनो लेखा गोरोंमोन डिग्री लाबायमोन गासैखौबो सेक्रिफाइस खालामनानै बिथांमोना हारिनि थाखाय जे मोनसे बिग्रायखांनाय सोमावसारनाय लाबोबाय आं बिथांमोननो साबायखर बावबाय। दा मानगोनां रायजोफोर दिनैनि समाव जोंहा दिनै आसामाव लोगो गैया मालाय मा जानो थांनाय समाव जोंनि लिडारफ्रा बाहेराव गोबां आन्दोलनकारिफोरखौ हेल्प खालामनानै दोनबोखादों। तेलेंगाना रायजो मोननायाव जोंनि एमपिफोरखौबो अबदान दङ सानसुमा खुंगुर बिष्णुमती इउजि ब्रह्ममोननि। झारखंड रायजो मोननायाव जोंनि एमपिफोरनि अबदान दङ जोंनि लिडारफोरनि अबदान दङ आरो दिनै जोङो जेला लामाखौ सङै सङै थांबाय इन्डियायाव नायबाय दायो बुंदों बयबो हारि हारिसा भारतनि एबार बडलेण्डआ जेरैखि जाया जानांगौ मानोना बडलेण्ड आन्दोलना बेसेबांबा गोबाव जाबाय आरो बडलेण्डनि लिडारफ्रा सारा इन्डियानि रायजो बिग्राफोरखौ मदद होबोबाय ओंखायनो एबार जोङो बडलेण्ड जानायाव बयबो जों अपिनियन जोङो सापर्ट होगोन होननानै सारा इन्डियानि मानसिफ्रा बुंदों। दा जोंहा खामानि मावनांगौ थाबाय दिनै जों थांनानै बै मानसिफोरखौ लोगो हमहैनांगोन बिसोरखौ फोजाहोनांगोन मानोना बिथांमोनाबो गावबा गाव खामानियाव बेस्थ जानानै दङ। आं बावैसो झारखंडआव थांदों गोबां जुक्ति जुक्तता जादों प्रेस मिलावबो गोबां सोंलु जादों मानो बर'फ्रा आदिबासिखौ बुथारो मानो बेबायदि दावराव जाबाय थायो गोबां सोंलु लाबोदों आंनियाव। आं बिथांमोननो फिननाय होदों जों मालायखौथ' मा बुथारनो जोंनो बुथारजाग्रा हारिसो पुलिस मिलिटारिजों सानफ्रोमबो गावथारजाग्रा जाथिसो जों मालायखौ मा बुथारनो कनफ्लिक्टखौ सोरबा खालामो जेला कनफ्लिक्टआ जायो अब्ला जोंबो जोंनि मानसिखौ बेंनो गोनां जायो आरो बेवहायनो दावहाया जायो। बै खोथाफोरखौ बुंनायाव बिसोरो बिसास खालामदों। सासे आदिबासि लिडारा गसंदों जे नोंथांमोना मिथिया जोङो झारखंडनिफ्राय उरिष्यानिफ्राय गोबां जोंनि आदिबासि मानसिफ्रा थांनानै बर'नि हाखौ सेजोब्बाय बर'नि हाखौ लाजोब्बाय दिनै बर'फ्रा रागा जोंनाया स्वाभाबिक दिनै झारखंडआव जुदि मालाय मानसि फैयोबा जोंबो रागा जोंगोन ओंखायनो जोंहा गोरोबनानै थानांगोन होननानै सासे आदिबासि मानसि आं थानायावनो बुजायदों आरो बियो बुंबावदों जे झारखंडखौ बोरै मोनखो मोनसे समाव जोंनि लिडारफ्रा सापर्ट मोना जानायाव बिथांमोननि एमपिआ दिल्लीयाव जोंखौ जायगा होदों आन्दोलनाव जोंजों ओंखारफादों जोंनि झारखंडआव फैनानै जोंनि मददाव फैदों दिनै जोङो 100% झारखंडआ बडलेण्ड जानायाव मददसो होनांगोन होननानै बिथांमोना बुंदों। आरो आं फैखांनायनि उनाव माखासे हिन्दी खौरां बिलाइ टिभि चेनेलफोरनि सिगाङाव बिथांमोना बुंफोरनानै होदों जे बडलेण्ड जानायाव जोंहा फुल सापर्ट दङ होननानै बिथांमोना बुंनानै होदों। दा मानगोनां रायजोफोर गुबुन फारसेथिं अल इन्डियानि ट्राइबेलफोरनि अबस्थाया मोजां नङा जोंहाथ' जायै लोङै थानो हानाय मानसिया एसे बारा ओरैहाय नायोबा 10 कौटि 12 कौटि ट्राइबेलफोरनि अबस्थाया जोबोद गाज्रि आरो बेवहायनो जोङो दिनै खाबु मोनदों बिथांमोननि थाखाय खोथा बुंनानै बिथांमोनाबो जोंनि थाखाय खोथा बुंनाय बेबायदि मोनसे थासारिखौ जोङो लासै लासै दाबोदों। ओंखायनो जों नुहुरदों आसामनि बे 1 कौटि 2 कौटि मानसिया बडलेण्ड जानाङा होनबा मालाय मा जानो इन्डियानि 12 कौटि ट्राइबेलफोरा जुदि बुङोबा बडलेण्डआ जानांगौ बेखौ रावबो हमथानो हानाय नङा। आरो दिल्लीया दिनै बेवहाय सरकार सालायनो थाखायसो बे बिजेपि कंग्रेस नैबेनि मानसिफोरजों लेना देना दिल्लीया बिथांमोनजोंबो रावबो माने बिथांमोननि दादा भाई नङा। ओंखायनो दिनै बिथांमोनाबो आलफा ओंखारनानै मा ओंखारनानै दिल्लीनि एगेन्स्टै आन्दोलन खालामबाय थायो। जोंखौ जेसेबां अनो दिल्लीया बिथांमोनखौ एसेबां अना नाथाय राजखान्थि सार्थआवसो दिल्लीया बिथांमोनजों हारसाफोरजों मोजाङै थायो जों बे खोथाखौ बुजिनाया मोजां। आरो जोङो जिहेतु बे हानिनो फिसा जोंनि मोदोमाव जोंनि बाथ्रायाव जोंनि साननाय हनायाव जोंनि महर मोखाङाव बे खोथाया बेरखाङो जों जे बे इन्डिजिनास मानसि बे हानि फिसा आरो बे मानसिफोरखौ जे अननांगौ नायनांगौ मान होनांगौ बेखौ इन्डियानि गोबां मानसिफ्रानो दायो बुजियो मानगोनां रायजोफोर। दा ओंखायनो नैबे समाव जोङो आखल आखुखौ मोजाङै लाखिनांगोन जोंनि आखल आखुआ गाज्रि जायोबा जोङो दिनै ध्वंस जागोन। गोबां समाव जोंखौ बुङो जे जोंहाबो गरम जानांगौ बेबायदि 10 घन्टाल' 12 घन्टाल' राजा लामा जथिना मा जानो हुलुस थुलुस खालामनांगौ। मानगोनां रायजोफोर दिनैनि समाजा दिनैनि सुबुं समाजा बेबायदिखौ लुबैया। दिनै जोङो गणतान्त्रिक देशआव गणतान्त्रिक पद्धतिजोंनो खामानि मावनो हानांगोन मानोना नों गोरोन्थि जायोबा मालायखौ गोरोन्थि होनना बुंनायनि नोंनियाव अधिकारा थानाय नङा। ओंखायनो जों गोरोन्थि जानो हानाय नङा। दिनै जों गोरोन्थि मावैखायनो मालाया दिनै आसि दिन्थिनानै जोंखौ जेबो बुंनो हायाखै। दा बेनिखायनो फार्स्ट जों राइट जाग्रोनांगोन। जोङो राइट लामायाव थाङोबा मालाया जोंखौ जेबो खालामनो हाया।
दा बेनिखायनो जेरै दिनै जोङो नट अनलि बड'लेण्ड जोङो दिल्लीयाव थांनानै पारमिसन लायालासिनो रेलि खालामनो हानाय जाबाय। बर' ग्रुप होनना बुङोबा एबसु होनोबा जोंनि जयेन्ट एक्सन कमिटि बे टीमखौ होननानै बुङोबा दिनै दिल्लीयाव पारमिसन गैयालासिनोबो जों रेलि खालामबाय। आरो दाख्लैबावै बिदरफोरनि मानसिफ्रा बुंदों बिथांमोननि लिडारफ्रा उकिल गोजा जेला बुंबाय माने बे पारमिसन गैया बोरै आन्दोलन खालामनो नागिरदों होननानै फन हरबाय। बिथांमोना जोबोद गिदों। बिथांमोना बुंदों आन्दोलन जोबनायनि उनाव जे बिथांमोननिफ्राय जों जोबोद सोलोंबाय होननानै दिनै बिदरफोरा जोंनिफ्राय सोलोंगासिनो दङ। अल इन्डियायाव रायजो बिग्राफोरनि गेजेराव आन्दोलन खालामनो हाग्राफोरनि गेजेराव दायो बड'लेण्डआ 1 नाम्बारावनो दङ। आरो दैदेनगिरिफ्रा बेखौनो बुंलांदों पि.ए. सांमाया थैलांबाय बिथाङा जेला पि.ए. सांमाखौ जों खेबब्रै खेबबा लोगो हमलायो बे पि.ए. सांमाया बुंदों सोरबा आन्दोलन खालाम दा खालाम नोंसोरो आन्दोलन खालामबाय था गाबोन समफोर नर्थ इस्टआव जुदि गोदान रायजो दानांगौ जाया फार्स्ट बड'लेण्डखौनो भारत सरकारा दानांगोन पि.ए. सांमाया बुंलांदों। आरो दिनै बिथाङा पार्लियामेन्टआव होनाय भाषणा दाबो सारा नर्थ इस्ट सारा इन्डियानि मानसिफ्रा दामगासिनो दङ। पार्लियामेन्टआवबो बुंलांदों बिथाङा बड'लेण्डनि खोथाखौ थैना थांनायनि सिगाङाव। इभेन दिनै बिजेपिया आउट खालामबा मालाय मा जानो एल.के. आडबानियाबो बुंदोंमोन जे नोंथांमोना बड'लेण्डखौ सानसे नङा सानसे मोनगोन नाथाय नोंथांमोननि गेजेराव लेखा फरायनायखौ बाराय आइएएस अफिसारखौ बाराय। रोंगोरा नार्जारि बिथांजों आंजों 2012आव जेला कनफ्लिक्ट जायो एल.के. आडबानिया फैदोंमोन बेवहाय क'क्राझाराव रायलायनो परिबेस गैयिनि ब्रह्मपुत्र सहराव थांनाय फुङाव जोङो सानैजों 45 मिनिट एल.के. आडबानिजों रायलायहैदों। आरो एल.के. आडबानिया स्पष्ट बुंदों जे नोंथांमोना बड'लेण्डखौ मोनगोन नाथाय नोंथांमोना दा मावनांगौ हाबाया जाबाय आइएएस आइपिएस अफिसारफोरखौ बाराय। गाबोन बड'लेण्डखौ मोनोबाबो नोंथांमोना मानसि गैयाबा सोर सामलायनो बिथाङाबो स्पष्ट भाषाजों बुंदों। दा नंखायनो रायजोफोर भारतनि संबिधानाव सोरबाया बुंनाय बायदियै 20% रायजो मोना होननाय बेबायदि जेबो लिरनाय गैया। भारतनि संबिधानाव खुनु क्राइटेरिया गैया। रायजोआ बोरै जायो बोरै जाया बिनि थाखाय क्राइटेरिया होआखै भारतनि संबिधानाव। बबेबा मोनसे ओनसोलखौ बबेबा मोनसे रायजोआ खुंनो हाया जायो मोजाङै एडमिनिस्ट्रेट खालामनो हाया जायो मोजां खुंथाय होनो हाया जायो थगायनाय सोबख'नाय नासयनाय बायदिसिना थासारि कनफ्लिक्ट जायो अब्ला बिथांमोना बोखावनानै रायजो दानो हायो। आर्टिकेल 2 आरो 3 आव लिरनाय दङ। दा बिनि थाखायनो नैबे दावहाया मेलेमनि दावहा बोलोखौथ' नांगोन जोंनो राजा लामायाव जफैनो थाखाय नाथाय जोंनो नैबे दावहाया मेलेमनि दावहा। आरो बेवहाय जोङो जेसेबां हायो नोगोर बुथुमनांगोन जोंनि जानानै खोथा बुंग्रा। आरो मुलुगाव नोंथांमोना नायबांगोन दिनै मुलुगनि मानसिफ्रा डिसक्रिमिनेट जायफोर थगाय जानाय सोबख' जानाय साप्रेस अप्रेस जानाय मानसिफोरखौ नायग्रा जोथोन लाग्रा अनग्रा मानसिया मुलुगाव खम गैया मानगोनां रायजोफोर। ओंखायनो जोंहाबो दिनै लोगोखौ नागिरनांगोन सोमोन्दो लानांगोन आरो जोंनि सोमावसारनायखौ जोङो दान्दिसे समनि थाखायबो भारत सरकार आसाम सरकार मुलुगनि मानसिफोरखौ बावहोनो मोननाय नङा। बे सोमावसारनायखौ अराय सम गोजौआव दोननांगोन आं नोंथांमोनखौ खावलायबाय। दा मानगोनां रायजोफोर जोंहा एखम्बा नारभा जायो बर'आ साब्रैसो गोग्रामलाबायो हिरा सरानिया 70-30 बुंबाबो जोङो गोजांथ्रु मोनो बिसोरनि बुंनायजों जेबो जाया। जाथों 70-30 बिथांमोना बुंनानै मा खालामनो हानो जों थिग थायोबा जोंखौ रावबो जेबो खालामनो हाया। ओंखायनो दिनै आं सोंदों टिभि चेनेलफ्राव सोंदों बे बर'फ्रा जे खामानि मावगासिनो दङ बर'नि हेंथायै बिसोरनि रोदाया बबेयाव होननानै आसामाव दङना गैया रोदायालाय? जुदि गैयाबा रोदाया आसामनि लिडारफ्रा इन्टेलेक्सुवेलफ्रा स्पष्ट खालामनांगौ होनदों जे नोंथांमोना सोमोन्दो गैयाबा गैया होनोबा गोदोनि गाबोन बिसोरो जेबो गैया मा जानो नांलायगासिनो दङ। बे सोरबा जगेश्वर कलिता सोरबा सोरबि साब्रैसो नांलायगासिनो दङ बिसोरखौ लानानै जोंहा गिनाङा। राजबंशीफ्रा गावसोर थिगखौनो खालामनो हाला ना कमतापुरसो लामारगोन ना एसटिसो लामारगोन मोननायाथ' मोननैखौबो मोना। दा जोंहा एखम्बा राजबंशीफोरखौबो गियो जोंहा सोरबा बे राजबंशीफ्रा ओरै होनदों बेसराफोरा अबस्थाया गाज्रिसै रावबो गैला हारिमुबो गैला जेबो गैला थुनलाइबो गैला गाननाय जोमनायाबो माला गैलानो होनना बुंजायो माला बुथुमलि खालामनानै दिनै लागासिनो दङ। बै समाव जेला बिथांमोना एसटि बिजेनदोंमोन बै समाव राजबंशी क्षत्रिय होनना लिरदोंमोन जाहैदों। बै सासे वेस्ट बेंगलनिफ्राय फैनानै एक्स एमपि सासेयासो बुंफैबाय जाहैदों मायबा कमिटियाव नैबे क्षत्रियखौ दानना नङाबा नोंसोर एसटि मोननाय नङा होननानै। क्षत्रियखौ दानबा मालाय मा जानो बिसोरो दिनै एसटि मोननायनि खुनु जग्य गैखाला।
दा बेनिखायनो जोंहा बेफोरखौ गोजां नाङा रायजोफोर माखौ गिनांगौ माखौ गिनाङा बेखौ थिग खालाम गिनांगौ एक नाम्बारा जाबाय जोंनि हारिनि गेजेराव खौसेथि गैया मोनसे समाव बड'लेण्ड आन्दलन जानाय समाव एजिपिआव गोबां बर'फोर दङमोन सोरखौबा होसो गुलुंनायनि थाखाय लिंथि खेवनानै होजानानै खारबोनानै ज' जाफैजोब्बाय बर' सेंग्राफोरजों बिनि उनाव सोरबा कंग्रेसआव ओरैबायदि माने सोरबा अजाया हा जारिनानै जाहोनाय बायदि माने थैबाबो कंग्रेस गारा दा ओरैबायदि जादों गोदानै बिजेपि ओंखारदों बिजेपि ओंखारदों आरएसएस ओंखारदों मा मोनगोन मा मोना बेखौथ' आं बुङा नोंथांमोनानो मिथिगौ साबेसे बेवहाय कंग्रेस खालामनाय बर'आ बेसे गोजौ जाखो बे बर' ओनसोलावनो नाय बाक्सा ओनसोलावनो साबेसे बिजेपि मावग्रा बर'आ जौगाखो सासेबो जौगायाखै बिथांमोना जोंनो जायगा होआ जोंखौथ' बादो गुबुन ट्राइबेलफ्राबो जायगा मोना दाख्लै बावै नोंथांमोना नुबाय रमेश बेगुखौ मन्त्रि होगोन होनना लिंना लाबोबाय उनाव थांनानै रमेश बेगुआ मन्त्रिखौनो मोनहैयाखिसै बेसेबा गिदिर ट्राइबेलफोरनि सासे लिडार दा दिनै जोङो साननांगोन नुनायाव बिराद मोजां नुयो हिन्दु फोथा गोजा लानानै खानाय सिनख्लाबायनानै दाख्लै दिल्लीयाव लोगो मोन्दों जोङो बे सिटिजेनशिप बिल लाबोदों नालाय बे बिलाव माने जों थांदों दिल्लीयाव बे आरएसएसफ्रा बर'फोरखौबो लानानै थांदों माने बांलादेशनिफ्राय ओरै लाबोनाय ओरै लानाय बै खोथाफोरखौ रायलायनो उनाव थांबाय जोङो नुबाय सेन्देल गानलायलायनाय एकदम खानाय लांथा हलायलायनाय थांदों माने बिसिनाबो बर' बिराद साधुसैनो ओरैबायदि अबस्था दा बेफोरबायदि थासारिया जोबोद गिनांगौ बेसो जोंखौ धंस खालामगोन दिनै सरकारनो खोन्थाहैबाय थागोन जों गामियाव मा सानदों मा सानाखै मा खालामनो नागिरदों बिसोरनो खोन्थाहैगोन ओंखायनो रायजोफ्रा रायलायनानै बेफोरखौ बन्द खालामनांगोन लासैनो बड'लेण्ड मोनागौमानि जानला मानला जानो मोना माबा जानोबा बर'नि पार्टिखौनो खालाम बिग्रायखांनायाव बाहागो लानांगोन बिथांमोना जानला मानला खालामनो मोना आरो गुबुन मोनसेया जाबाय भटार पार्टि ओरैबायदि लासिं सिं जाबाय भरत गान्धी होननाय सासे मानसि फैदो मानसियाथ' गान्धी नङा जादबसो इउपिनि सासे जादब होननाय टाइटेलनि मानसि आजिखालि टेक्न'लजिनि जुग नोंथांमोना बयबो मिथिगौ गावनि फट'खौ दिल्लीनि सोरबा मन्त्रि मल्लाफोरजों खेबफानानै ओरैबायदि दिन्थिफैबाय फैसायावबो गावनि महरखौ सेबखांनानै गामि गफायाव बुजायफैबाय बे फैसायाव आंनि महरासो फैसिगोन भट होनायनि नोंथांमोना मास मोनसेयाव 4,000 मोनगोन 5,000 मिटिं खनसे थाङोबा 700 ना 800 होनांगोन हिसाबखौ खालामनानै नाय रायजोआ ओरैबायदि लासिंसिं जाय बर' सेंग्राया न'आवबा बिमाखौ गाज्रि होनानै दै बियो ओइ दै नांगौ होननानै बे थांनानै बर'नि दारवान जाहैबाय सुखिदार बदिदार बेसेबां लासिंसिं बियो बिमाखौ गाज्रि होनानै ओंखाम बिना जायो ओंखामखौबा खुना जानो हाया सोरबा बे इउपिनि सासे रावबो सिनायै सासे भण्ड मानसिनि थांनानै बडिगार्ड जाहैदों बर' सेंग्राफोर बर' गामिफ्रा फैबाय नायलाय नोंथांमोना वाट्सएपआव होयो फेसबुकआव होयो बिराद गोरों आवग्रिनानै लाङो बर' सेंग्रा गोजा हिसाबा आलदासो दिनै 5 लाख 10 लाख ट्राइबेल मानसिफोरनिफ्राय 700 खेबसेयाव हांना लांनो मोनोबा बेसेबां फैसा जायो नोंथांमोना नायलाय करोड़ थाखा हांगासिनो दङ बियो गावहा न' बाङा लुना लाजोब्बाय इउपिआव मार्सिडिज गारि बायनानै लाबाय 5 स्टार हटेलावसो थायो होजोंबा बेवहाय फैनानै गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाखौ थगायगासिनो दङ जोंहाबो ओरैनो मोनजानो लुबैयो नालाय ओरैनो जेबो मोना रायजोफोर ओरैनो जेबो मोना ओरैनो मोननाय जिनिसा जेबो मुल्य गैया जोङो गोदोनिफ्राय खस्थ' खालामना जाबोदों दाबो खस्थ' खालामना जागोन आरो इयुनावबो गोब्राब हाबा मावनानै गावनि न'खर संसारखौ दानानै लानांगोन रायजोफोर आं बेखौसो खावलायो ओंखायनो बेफोर जिनिसफोरखौ जोङो गोख्रों जानांगोन मानोना बड'लेण्ड मोननांगौ बेफोरनो मोनसे बेसेबा गिदिर सु जानो फैगासिनो दङ ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय मोनसे समाव जोङो गावस्रा गावस्रिमोन एनडिबि एबसु गोजानमोन बिएलटि एनडिबि बै समाव नांलायनाय गोबां थासारि नुबोबाय बिटिसि एबसुनि नाथाय दिनै लासैनो बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो बुजिनाया फैदों आरो रायजो राजायाथ' जेब्लायबो खौसेखा दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर आं सानो अबंलावरिनि अननायाव आरो बारा गोबाव सम थानाय नंला बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो खौसे फैगोन आं बेखौ लुबैयो थांनाय बोसोराव उदालगुरियाव थुनलाइ आफादनि दैदेननायाव गासैबो दैदेनगिरिफोरखौ आफादफोरखौ लानानै खेबसे जिरायदों आरोबाव थांखि दङ देग्लायबो माखासे बेबायदि हाबाफारिफोरखौ थुनलाइ आफादनि दैदेननायाव खालामगोन आं थुनलाइ आफादखौ खावलायो दिनै बर'नि खौसेया एखम्बा कौटि थाखानि मोनसे सोंलु जानानै फैयो नाथाय जोङो फार्स्ट साननांगोन गोबाङानो रायलायनानै मोजां मोनो जोंखौ उमुगा गावस्रा होदों हारसाया गावस्रा होदों बांगाला गावस्रा होदों
मालाया डिभाइडेड रुल खालामदों नों गावस्रायाबा मालाया बोरै गावस्रा होनो रायजोफोर दायाथ' जोंनियावबो गोग्लैयो जों दिनै बुङोबा गावस्राया जों खौसे थागोन जायखिजाया थासारियावनो खौसे थागोन होनना बुङोबा सोर हारसा बांगाला फैना जोंखौ गावस्रा होफैनो हानो दिनै रायजो राजाया खौसे थानो हायोबा दैदेनगिरिफ्रा मानो खौसे थानो हाया जोङो बेफोरखौ दिनै साननांगौनि सम जाबाय जुदि बर' हारिनि सार्थ'आव जों खौसे जानो हायाबा जोंहा गावखौनो लिडार होनानै दैदेनगिरि होनानै बुंना लानायनिबो खुनु अधिकार थानाय नङा रायजोफोर बेबायदि थासारिखौ जोङो बुजिनांगोन दा नंखायनो नैबे समाव आसाम सरकार भारत सरकारा रायलायनो फैगोन ना फैया जों मिथिया मैया दाखालिनिफ्राय बिथांमोना बुंहरदों गाबोन समफोर मोजां खौरां फैगोन जों बुंनो खौरां फैयोबाथ' मोजां खौरां फैयाब्लाबो जेबो नङा बे आन्दलना थाद'नाय नङा 2014आव फार्स्ट मोनसे नेशनेल पार्टी बीजेपीआ गावनि मेनिफेस्ट'आव सोनानै लादों जोङो पावाराव फैयोबा बड'लेण्डखौ माने बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांगोन होननानै नैयाव लिरनाय दङ बे लिरनायखौ जोङो होदों दिनै बे पार्टीया थगाय सुला जायोबा लासि सिगा बिसोरासो जागोन जोंहा जाया दा नंखायनो रायजोफोर 2019 फैगासिनो दङ जेला इलेक्शन फैयो भट फैयो इलेक्शन जानो गोनां जायो अब्ला बिसोर गोजाङो राजखान्थि हान्जानि मानसिफ्रा दाखालि बावै टेम्परालेण्डआव जादों 10 दिन राजा लामा रेल लामा जथिबाय टेम्पराफोरजों रायलाया त्रिपुरायाव जेला इलेक्शना फैबाय बिथांमोनजोंनो लोगो नांनानै इलेक्शन गेलेनो गोनां जादों दा नंखायनो समा फैगासिनो दङ आरो नैबेनो हाइ टाइम बे समावनो जोङो बिथांमोनखौ थांनाय बोसोरावथ' लिरनानै होबाय एबार फैयोबा जों सोंनो हानांगोन दे थांनाय बोसोरावथ' लिरना होबाय बोसोरबा सिगाङाव देग्लाय मा मावनो जोंनो होग्रो जों एबार बिसोरनो सोंनो हानांगोन मानो आसामाव जोंखौ नागारनानै सरकार दानो हाया आसामाव जोंखौ नागारनानै बर'फोरखौ नागारनानै एमपि मोननो हाया बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव जि मोनब्रै सीट दङ बे मोनब्रै सीटआव बर'फ्रा खौसे जानानै गसङोबा जायखौ गोसो बेखौनो देरहानो हायो जायखौ गोसो बेखौनो फेजेननो हायो जों खौसे जायैयावसो मालाया खाबु लानो हायो रायजोफोर दा बेनिखायनो आं खावलायबाय जे जोङो खौसे जानांगोन आं दिनै गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोननो बयनोबो दिनै जे नोंथांमोना ओरैबायदि खौसे लैहोर फैनानै बाहागो लाफैबाय आङो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय बावहरबाय आरो मुंफ्रोमफोरा बयबो दिनै गोजोननाय मोनगोन सोरखाराव थानानै बिथांमोना दिनै सानगासिनो दङ गावबा गावनि जिउखौथ' होलांबाय नाथाय बर' फिसाफ्रा मा खालामगोन बड'लेण्डखौ सोरजिनो हागोन ना हाया दिनै जोङो बेखौ साननांगोन दिनैनि जेनेरेसननि सायावनो जों जि मावो बेजोंसो इयुना जागोन आरो जों बेखौनो हास्थायदों दिनै बेसेबां मालायनि आथिं सिङाव हमैनो दिनै लेखानि थाखाय लेखा गैया दाबो क्लास 10आव क्लास 7आव लेखा गैया बेसेबां आथिङाव हमनो बिसोरनिलाय मास्टार गैया बेसेबां आथिङाव हमनो हानि रैखाथि मोनाखिसै बेसेबां आथिङाव हमनो ओंखायनो जों जि जायो जागोन जेरैखि जाया गिलु बालु सोमावसारनानै बड'लेण्डखौ जाहोनो हायोब्ला इयुनाव जोंनि फिसा फिसौआ बिखाफोर दामनानै खाम सिफुं दामनानै बैसागो दमासि जानानै आर'नाइ दख'ना गाननानै बिखाफोर दामनानै बे मुलुग संसाराव रायजो जानो हागोन रायजोफोर जों बेखौसो लुबैदों आरो समा दायो जोबोद मोजां समा बेनिखायनो मोजां सम जों जुजिनो हानाय दायो बेवहाय रावबो गैया खुगायाव बुंबा मा जानो टिभि चेनेला दङ होननानै गुवाहाटियाव जनानै टिभि चेनेलाव गिदिर खोथा बुङो फैथों बेबायदि 3 घन्टा अखा सिजानो हायो नामा सोरबा बिसोरो सान्दुङाव गसंनो हायो नामा फैथों साइकेल गानो हायो नामा फैथों आंनाबो बिश्वास दङ दा डिसिसन लायोबाथ' गुवाहाटिसिम थाबायलांसै जोङो बे 30-40 हाजार मानसिया दालाय थाबायलांनो हायो दा बेनिखायनो जोङो रायलायदों बोसोरनै बोसोरथाम सिगांनिफ्राय जोङो नायबोबाय थाबाय सरकारखौ नायबोबाय थाबाय आरो नैबे जोंखौबो जों गावखौनो आनजाद नायदों जोंनि तागदा जोंनि सक्तिया बेसे दङ आरो सरकारनि तागदखौबो नायदों जोङो होखार मारोना मा मारो जोंखौ मा खालामो ओइ नायनाया एबार जोंहा जोबसिगोन गाबोनो अदालगुरि सहैब्ला अदालगुरियाव गाबोनो लोब ओंखारगोन नोंथांमोनाबो सोरबाया खामानि गैया थांनो गोसोबा गाबोन अदालगुरियाव बाहागो लाहैनो हागोन जोंनि जोहोलावफ्रा सोरबा थाङोबा दा खोथाया जाहैबाय नैबे दैज्लाङाव जोङो सेमिनार वर्कशप बायदिसिना आन्दलन अल इन्डियानि आन्दलनखौ गोख्रों खालामनो गोबां हाबा मावगोन जोङो जुन जुलाइ आगष्ट गोबां हाबाफारि दङ जोंहा बिनि उनाव जोङो नांगौ जायोबा गाबोननो राजालामाव फैनांगोन नाथाय बिनि उनाव देग्लाय फैबाय थानाय गोजां बोथोरनि सिगां 2019आव जिहेतु इलेक्शन दङ बिथांमोनखौ जोङो आनजादाव फज'नांगोन बे बिजेपि सरकारखौ आनजादाव फज'नांगोन आनजादसालियाव लाबोनांगोन आरो ओरैबायदि लाबोनांगोन बे 31 नम्बर नेशनल हाईवे को
जोङो बेवहाय न'आव सासे सानैल' थाबोनानै गासैबो फैनानै राजा लामायाव ज'थे फैनांगोन रायजोफोर आरो बै समसिम हगारनो मोननाय नङा जि समसिम सरकारा जोंनो खोथा होआ जि समसिम जोंनो सरकारा खोथा होआ नांगौबा जारिमिनाव लिरनाय थादों जे बर'फ्रा बड'लेण्ड मोनैनि 31 नाम्बार हाइवेखौ भारत सरकारनि 31 नाम्बार हाइवेखौ फोथैनानै दोनबाय होननानै जोङो बेखौ फोथैथारनांगोन लामाखौनो नांगौबा जेराव जोंहा पुलिस मिलिटारि हाबगोन होननानै दंफांनि दालांफोरखौ एरखुना गारोमोन माखासेखौ दावदै होनानै पाका दालांफोरखौबो उरायोमोन BLT-NDP-फोरनि समाव एबार जोंहा बमाबो गैया सिलायबो गैया लानोबो नाङा जोंनो लावथिबो नाङा नाथाय बेवहायनो जोङो मास मोनसे संजानांगोन नांगौबा बेवहायनो अमा खिनांगोन मोसौ खिनांगोन बयबो बेवहायनो गसंफैनांगोन आरो जोङो जोबथा खेबनि थाखाय सरकारखौसो आनजादसालियाव लाबोनांगोन आरो आंहा फोथायनाय दङ दिनै जिखिनि सुबुं फैदों बेवहाय बेखिनि सुबुङा बेवहाय गसंनानै थाफैयोबा सरकारा कामान सालायो ना टेंक सालायो बियो नायनो गोनां जागोन आरो जोङो गावनो पुरा इन्टारनेट कम्पिउटार जि केमेरा लानानै पुरा वर्ल्डआ मिथिजासे जोङो एनि टाइम जोङो फिडिं खालामनानै दोननांगोन जाहाथे सरकारा मायबा खालामोबा दुनियानि मानसिफ्रा नुहुरजोबो दा नंखायनो जोंहाबो प्रिपारेसननि दरकार दङ जों गावबो प्रिपेयार जानांगोन जों गावबो रेडि जानांगोन दिनै जोंनि आखल आखुआनो सोलायाबा गाबोन बड'लेण्डखौ मोनोबा जों मालायनो बन्दक दोननानै जागोन दा मा जादों टिका टुकुलि बिजनेस मावो रेजिस्ट्रेसना जोंनि सेंग्राफोरनियाव गैया मालाय गुवाहाटीनिफ्राय हायार खालामनानै फैसाया मालायसो जागासिनो दङ टाउन सहराव थांनोबो मालायखौ लाफायाबानो जाया जोंहा दिनै राफोद जानांगोन जोंनि हारिनि साफ्रोमबो बर' फिसाया दा नंखायनो मानगोनां रायजोफोर आं गोलाव खोथा बुंला फिन खेबसेबाव रोजा रोजा साबायखर बावबाय NDP प्रग्रेसिभ एबसु जयेन्ट एक्सन कमिटि आरो जोंनि गोबां रायजो बिग्रा हान्जाफोरनि जानानै बे बाक्सा जिल्लानि आइ आफा रायजो राजा फंबाय बिनानाव गासै बिग्रायारि नोंथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावबाय मोजाङै थांफिनदो दा एसे बिबुंथि होबावबाय आं आंनि खोथाखौसो फोजोबखानानै दोननो नागिरदों जोबोद दुखुनांथाव दाख्लै क'क्राझाराव थांफिननाय समाव होंगो दोंगो जानानै न'आव सहैथारबायमोन टार्निं लानायावनो गंसे साइकेलखौ सौख्लायनानै जोंनि गारियानो सासे मानसिया मुंख्लं जानो गोनां जाबाय दा दिनै जाहाथे बेफोर जाया लामा सामायाव नायबानो जाबाय सोरबा जंखाय हरनो हानाय बायदिसिना आखल दिन्थिनो हानाय बे दिनैनि खोथा नङा गोदोनिफ्रायनो जाबोदों ओंखायनो आं बुंदों जों गेदेमा हारि सोरबा अन्थाइ खुबैयोबा मिनि हरनोसो नांगौ जोङो बेबायदिसो नङा होमबा होननानै दा जोंनि अबस्थाया बे जाबाय सोरबा जंखाय हरोबा मिनि हरनोसो नांगौ बेबायदिसो नङा होननानै जोंथ' मिथिया बेखौ मानसिखौ जे जंखायोबो बेखौ जोङो दिनै गोजौआव थानानैसो जोङो गासैबो खालामदोंनांगोन नारबा जाथों बिसोरो धंस' जाथों उन्दुलाङाखै जागोन बे बर'फ्रा जायफोर लिडार खालामग्रा बर'फ्रा उन्दुलाङाखै आरो दाख्लै मा जाबाय हाखु दाखु 7 तारिखआव बन्द होबाय दानिया गावसोरनो बन्द होबाय गावसोरनियानो बुंबाय बिनि बन्द'खौ मानिनाङा होननानै जोङो मा खालामनो हाबावनो दा ओंखायनो जोंहा जेबो साननांगौ गैया इसोरा जोंजोंनो दङ दा नै बोथोरखौबो आसरित जाबाय जोङो क'क्राझाराव अखा हाबाय चिराङाव सान्दुं दुंबाय बाक्सायाव सान्दुंबो गैया अखाबो गैया नायदो बोरै सोलायगासिनो दङ बेखौ नायनानै आंहा 100% फोथायनाय दङ बयबो खौसे जा जों देरहासार जागोन एना एनि खोथा साननायफोरखौ बादो थांनाय माने माखासे भुल बुजाबुजिया जालांबाय बेखौ बे मुं सुबाय बेफोरावनो जोङो बेस्थ जाबोबाय नैबे समाव खिन्थु जों कारेक्सन जानांगोन कानेक्सन आरो डाइरेक्सन सोरबा साफा सानै बर' फिसाया आन्दलनाव फैयाखैबा आं बयखौबो फैनो थाखाय खावलायदों कानेक्सन जाजोबनांगोन कारेक्सन जानांगोन बिदा फंबायनि गेजेराव गेना गोरोन्थि साननाय दङबा कारेक्सन जा बिनि उनाव 3 नाम्बाराव जाबाय डाइरेक्सना मोनसेल' आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिहोनांगौ फार्स्ट बिनि उनाव मा जायो जागोन दा बिखिनि खोथाखौनो बुंबाय जय बर' हारिनि